어이 봐. 어비자 그 돈나이. 그 오늘만 됐어. 어비자 그 도장. 닉 자고 난 건. 립자 자고 나. 네, 저장에 그날래. ओरै जागोन एसे इखौ नावमोन सममोन खालायनांगोन आरो 아까 그러이노. नावमोन सममोन इ लान्दाङाव जागोन एसे जावख'नानै ओमफ्राय नै होमबाना ओरै जाखागोन जायो 그날라 그만. 자오난 거. 낭래? नायग्रोनायनि आं 이렇게 생각하면 알리 파팅 클리나고. 말라 쓰고 있어. 저 천나이도 사가지. आयो गावनि थे लाब न खसय दे 그들이 간도 그 잔자 하나 그 부원자 잔자. 나는 내가 그래서 나 굴란데니. 이거는 어디 피난 그 람스나 빠가니. गलायाव होनो खोमा जायगा होना. 이노 बेखौनो एसे सममोन खालायबानो जागोन 그래. 여기 빠가다. 닉 거 जावख'नो हागोन थारमाने 닉 그래 नावमोन सममोन खालाय 알레 사고 싶다만. 만나오 그거 어디 그야. 아, 이거 이거 사람들 시간이 내자고 사. 소만 되나 그래 말 सममोन खालाय दिने मा बारले. दिनै बुधबार खोमा 네 이거 야 네 하나는 신절 이제. 나 지금 이거 이제 yêu dọc hàng là cái gì đâu thế hầm lắm chúng ta hầm 이거 자 올라가 형네 이제 그래 야 자 호랑은 하코르 야 수급자는. 사람 바보 놓나 거기 와서 뭐 하나 하면 캡탑 잡아 있어. 무슨 잡았을 게 별래
फुजि नाखौ जुखानानै खारा गारनाय गेदेरा फैबाय थायो बना हाबनानै क्रल नामा नावमानो अ इखौ बायरा मोन्दो दुखार बिनो लांनानै बिसि नावमान दाना माबाफोराबो मा जालाङो बोबाय थानाय जायोलै सामफ्रोमबो बहा थाबाय थानो होनलाय बोलिबाय थानाय जायो खानाय मब्ला मब्लाबा गबोबाय बिदिनो थाबोयो आरो डिलिभारि पाइप लगायबाथ' मार गोलावखाना आरो गोलावखा खननाय नुनाय एकदम बाखांखां मोनबाय सेलसि नुलायदो अजि हा जावनायखौ हाखो माबायदि जावबाय थाखो इयो बेफोरखो एकदम माबा नांथारहैबाय थाना जाला इयो थांबाय थां अखा होनानै इ दाना हा जावनाय जाथाराखैलै इयो मानोबा जावनाय माबायासो जावदो होनदोंलै थुल जागोन नामासै नावमान बुख'नांगोन इखो बेसे मोनफैयो नायग्रोनि फायदाया बेखौ थिखांनांगोन ना सोबनांगौना पायखाना साफा खालामनोसो फायगोन जालांबाय मटरखौ बायखानायसिना मोनांगौ याय माबानिया लामा थानाय मानसि माखा है अभद्र मनाखौ नाखिनांगोन जावनांगोन बुरख हाखर नांगौ गोथौ हाखर बुरख हाखौल' बुरख' एसे हाखौ ओरै बुरख नै मनाव लाखाबाय हाथरखौ दालाय बुरख'नो थादो औ इयावसो दा इयाव नां इयावथ' बुरख जेराव दङ बुजिनांगोन ना हा नियासो बुदिया इयो बुरिनि दा हाब्रु दंसोना हालेवदोंमोन एक्सारसाइस हालेवदोंमोन इयो नोङाबा हावा जाबाय थागोन माइखौथ' बिदिनो माबा गैयाबा खोथिया जौबायजों गायनो हाबावगोनसो ना नांगौ खदालजों जावख' एख' नङा माइ गैया दै खदालजों जाव खदाल लांफानो एख' नङा माइयानो गैखाया बेयाव माइयानो गैखाया
फैहां फैहां जायोलै दानो बोजा बिलाइफोर अखाफोर हले आरो बार दंबावोसो बार थाबा फैनो नागिरा ओइ ओइखिनिखौसो ओइखिनिखौसो आयदा बेलेगसो जोंना टेनसन गैलामोनलाय उल्टा जायो दा टेनसन गैयामोनलाय लासै जागोन बारा बिसार लालायाखैना हायाल' मोनहैबाय थाथार जायाखै इयाव बुखाना दोनथ' ओरै ओरै बुख्लिना दोनथ' बेनिफ्राय जाव खब जावना हो ओरै एरायथ' इखो गोजा दोनथ' बोखारलानो रोङालै एसे गाज्रि जाबाय खोमालै हेलदा नोङाबा एकदमबारे सोना लाबोबानो बाल्थिंसे सोबानो बुंफिननो नायो नैनिया दा ini helda ini जानियानो गुदिनानो ओरै इयावबो दं दंनाया इयो आरो लाखिनो हाया ना Kirasin kan mana, ini petrol ini petrol lo. Kirasin mun nagira mun na. Kirasin kan mana kita? Ma pon kal tabe ni ke? Dah kali ang ni ko lebo petrol se labane tak se. Di zan nagira. Petrol. Ta mana star lo petrol ye. Ini kirasin se. Oh. Aduh ini lo saya deh. Dayu menggumunu lek kirasin ke belaseo. Unin lo semua denang. Kirasin supply खम जाबाय नामा? Biarnya kontrol lalat sebenarnya ini free legal kan kada free kontrol lalat free banyak langnya. Oh. Itu sih. Fotonya jelek mana? Juga lagi. Mula top deh, mula top dan lagi terada deh. Dua apa coba? Sanda apa? Jasin tu mana deh? Ya khoi. Ya khoi. Jasin tu mana deh? Oh. Dayu, zai cije hawa jabai sindel tu rei, mula sana apa na?
दाना सासेयासो सिगां थांजाना दंलै उल्था देउतुलासो उतुला बिराद गेदेर बेमार गोलैना थाबाय बेखौ नुबांथाराखैथ' मानसिखौ बिराद गोबावथार जाबाय थाबायनाया मानाया माने ओंखामानो खुनु जाबो बिराद डेन्जार माबायाव गोलैबारदो मजा खालामना सिनांगोन नामालै जानाबो इबो आरो आं बानायगोन बेखौ दा इबो जानाबो इबो जादोंमोन सिं माबानानै उथिनो हालामोन इबो बोरैबा बासायगारदो इयो माइरं जानो आखा बायदोंसैलाय माइरं जानो आखा गैयाबालाय मा खालामनानै जायो खुन्थि दोननो मोननांगोन दोनायनानै हमथारनांगौ एसे हमजानांगोन मोजां जागोन जोंसो नायबाय हाथरसाफ्रा मोननायखैया मा जाबाय जागोन दे बबेबा खनखान जायोलै बबेबा जानो नागिरा सोला दोनबा ओइ फ्लाक्सआ आरो जाम जायोना जागोन र' खनथामसो बोबा बे बोग्रा गैयिनिफ्राय खस्थ' जाग्रा जादों ना सारनो लांनानै ओइयाव नेवला मोना ओइ साला एख' बिसार गैथारा मासे माखा बिदिनोलै खाथिना दे हमथाल' जाबाय जाथारसिगोनलै एसे खस्थ' जायो आरोलै बोग्राबा ख्रद ख्रद खनथाम बोनानै खनसे एसे गोसा बोबानो जायो बेयाव आरो मिलायनो हायाना पिकआपखौ माबासो बानायलायनाय नङाबा बोग्रा थाबा जायो आरो जानायालाय खनथाम बोबानो ए आयौ मेंलायगोन नामालै मेंगोन ना मागोन खुलिनानै हगारनांगोन जाथ्राबा बेखौ फ्लाक्सखौ जामाखायनो होमबानो जागोन माराम जाना थाबाय थायोना गोदानफोरनो बलायथाराखै आङो बेखौ मोजां माल फैगारमोनलाय गोबाव जाबाय 5 बोसोरसो 5 बोसोर जायाखै 3 बोसोरल' ए साइकेलाव गोलैनानै नैबो साइकेल स्टेन्ड होबाय ओइबो जानाय माखा सेस जाबाय थाव गैया नामालै थावा दङ र' थावखौ दोनबावलायदोसो एसे जाबा जागोन र' जाबाय जादों एसे ट्राक्टरावनो एसे ब्लक जादों नामा दहाय उननिसो नायबावसै खायसे ओइयाव माबा होनांगौ गिदिंनायाव थाव थिला जानाय जाथारबाय हिट जानांगौ बुस्थुआ ओरैनो दोनाबो थानाय बुस्थु बलानो गैला नामालै दङ र' बला गिदिंनायाव बल थाया होनदा थायो नायनोसै बल थानांगौ बियारिं थायो साइकेल बायदि बियारिं थायो फिसा फिसा ना जायाखै सालायनानै लाबाथ' बोसोरसेयावनो जादों ओइ हाखर सारनाय माखायाव हरनायाव गोलाव खालामखा आथिंखौ र'
मिसिना थिगैनो दङ दाबो मिसिना दाबो थिगै दङ मात्र बे दिरुंनि थाखायसो प्रब्लेम जादों बे दिरुंनि थाखायसो जाबा जाया Ada na? Tingin dong deh, itu apa yang lo? Mazak lah. Tidak, kom ah. Konsen jangan. Pak, kerap kem yang dia. Rondun bertandangan, pretol gitu nalai. Mana tadi kerja? Ikinya. Sana nyana. Hei, tugun tiga ni oleh manusia. Nabu balang bawa. Langa, langa. Tugun ya. Macam ibu dah berapa dong? Yana sama ya, betul mulai. Mana ya? Bagilan lah. Pengen mau kalau gue kamu lalu nu pra. Misina. Gini nak tahu. Yang dulu anda. Nah, ini tuh. Itu pun dosa lah ngamen sih. Tahu nggak tuh? Pas ah. Iya,
बुवा जाबाय दं बिदि जाबाय थाखोलै साराखैमोन ना दाखालिसो सारदोंमोन बैयाव हरबाय थां ओइ गैयामोनलै अल अफथारमोन सारथारलै बा एसे मोजां खोथिया नोंसिनिया बे मासुरिमोन सारदोंना एसिना डिस्टार्ब होनबाथाय खोमालै लरखौ फेदेमदो दे जाथारनांगौ जाबायलै मोनसे ना जा हल बायदि खब्द हिसाबै बला मा जाबाय खोमालै बला जायाखै गिदिङाखै ना थाव जे दग्रा दग्रि थावनि माबा जाबाय खोमा नङा जाबाय खोमा बला थावनिसो दुग जादों जे थावा बुनाय बल बुयै जाबाय जाबाथाय दं गिदिङा ना इयो बल थाथारनांगोन थावा बुनाय बुयै जाबाय दं बे आवासा थेथेत होनबाय दंना रानबायानो मा ओंखारा लामथारा दं थावखौ पास खालामनांगौ नासो थावाथ' जाखाथारदोंमोन संलै जाबाय थावथ' फैदियानो मोसौलाय खोथिया जादों माले जलायलांबाय जुवाला ओरै आखाइ बगद प्रब्लेमा मा जागोन दा बेथ' जादों ओरै फिट होनाय सिस्टेम दंना गैया आखाइजों हेन्देल इदि आरो बेलेग लायो नोंसिना इयावनो ओरै बोग्रा दंखायोमोनलै मा थाव बुवा जाखोलै बे माबा जायो आरोलै इदियाव थाब थाब जाया मेङो मानसिया मेङो केसा सिजोबदा
जादों ना बुस्थुआ थिखांनोबा हागोन खोमा जानांगोन बियो जानोबो हागौ र' जादों नामा एसे केसायाव जादों सेन्देल देखो जायाखै मालाय माबाखोमा हाब्रुआ फैबाय थायो गोदो ओरै नाय थिखानांगोन बायखासै ना घन्टासे नांगौ नामा नाय ओइ मायो दान्दाखौ मा दान्दा होनांगौ मा गाबाव थायो मा नथान्दा गोसोंबाय आं ओइ जायखै एवना बस जाबाय दे बेखौ जावनांगोन बेखौ ओरै थांगोन मालाय होमब्ला गाव नैबो माबा जादों माखासे दैनिफ्राय जानो हागौ बिदिबा जागोन ना जोमै थुमै बाग्रो थांलायबाय प्लास्टिक होनना बुं मालाय ओइ खोनि हाग्राखौ केरासिन गैखामोन ना मोनैखिनियाव आधा घन्टासो मोजां बिदिनो केरासिन मोनैनि मस्त' दबल गिदिर 5 बिगानि
अन्थाइ मोना बामगौमोन पेट्रल होथारदां बिराद मिन्थारगोन अन्थाइ होनानै बामगौ खोमा ना दिनै नाखांनायसो दा पेट्रल होनानै जागोन खोमा दे
Langsung kita main-main lah. Apa lo soal lagi? Usah dah kapur ambil yang boleh. Ini apa saya itu? Taman petrolaथ' लास्टिं जानाय नङा Oh, ओइ टेंकि गिदिरावबो पेट्रल दं ओमफ्राय रानाव होनानै नायनांगोन खनसे बे टेंकि गिदिराव केरासिन माबाया पेट्रला 1/2 लिटारसो दंबायो थारमाने mau. नङाबाथ' दानो जोबगोन इयो बुंस्लाबनाय नङा Nama kalau? केरासिनखौ 46 सोखानाबाथ' ओइ 4 घन्टासो लगायनो हायो थारमाने टेंकि 46 सोबा केरासिनखौ एकदम Wah, kan mau. आंना दाखालिना रानजोब्बायानो Dia. बिदिनो गावस्राजोबथारनाय एकदम रानजोब्बायानो Ramsnya. Oh, kamu tentang masalah apa? न' गैला Betul. ओइ मुकुल मोनो Mukul. मुकुल बिलानि खराल खाथिनिया Ayo, boleh apa sih rajimnya? राजिबनाव बिनो Besok sama mau ya? हा Besok sama mau. मा होनदो Ini besok sama mau dah. ओइ 1/2 लिटारसो लाबोगोन जासिगोन Tanah pada di mana? आं गेदेरनियाव होनायनानै नायनि हाबथारगोन आरो खोथाया पेट्रलखौल' थारमाने 1/2 लिटारल' लाना फै ओमफ्राय बबेखौ खालामबा Oh, dia sama sakal nih kita. Tangkap di makai sama nih. Jangan dah. Enggak, memang. Sampai tangannya udah mundur.
นะนั่งด้วยยังเด้อđi thật rồi ok nào thật là thùng lên mana dah wah san deh sih mau kalam mana oke lagi deh raja nih deh lakai tuh lakai deh udah
अमा ना मा होमबा? तेर' होनदों नोंना? 사실 너 माबा आथाल पेट्रल लांलै बे फैसाखौ दा ओरै फैनानै फैना बे पेट्रल इ फोथाराव पदद नुवा नांबावगोनलै दै सारनो इ पेट्रल पसपन आनो ना सोनांसो मार' बेसेबां इ आथाल बानो जागोन 8 लिटार दै सारदोंमोनलै अखाना हाला औ दे दासो लाबोदों फुख्रियाव सोफायनाय आथा बानो जागोन दा होलांदों हाथर'
जाबाय दं र' गायसिगोन गायादो गायथ'आ खोथियासो गोरलै खोथिया ओइ दै माबा राननायखौ थाव लागिब्रा बन्द जाबाय ना थावानो जोब्बाय थायोलै रानोना थाबनो इदिसो सारनांगौ इयो मारा माबायानो सालायनायानो मिसिं सालायनायाथ' गेरांसै नालाय एरो बहा खाथिदोंलाय खावसे जाफ्रामबाय ना गासिबो स्रि स्रि जाजोब्बायानो जानायाथ' थेवबाबो होथारनो खनफिनगोन ना जेनेबा 5 घन्टा गाहाम लगायो आरो केरासिनखौ फुल टेंकि सोखानांगौ इ गिदिराव इ आरो फिसाथार पाइपआ थांबाय आं
Đây. Xem bắt đầu. Ui, nó nụ ra bên. Nếu có mà bao giờ 3 liter जायो 이খিনিयाव केरासिना. 이 타긋타긋 하면에. 이 브레톨로타र एसेल' जायो स्टारल' नांगौ नालाय. दे लोम सोथार बेनिफ्राय दा खेबसे सोदेरनो हागोन. सोखाबावथार इयाव लागै. लोमथार. जाबाय दे. दा सोदेरसिगोन. गथ'नायदिसो. गथ'नायदिसो. नै इसो आसल थाव गुबुन जाग्राया. इयाव केरासिन सोयो थारमाने. 안 되시면 되리게. 뭐는 타임 받아? 요 केरासिन गैयानो ओइ तालायाव नावमानाव दं इ पाइपखौसो नांहैयाखैयानो इयो. एकदम अखान खोथाखै गोजा बिराद भेजाल बुस्थु जाबाय. दे नावमान ओरैनो 10 मिनिटसो सारबावनानै इखौ लुदेरलायनि ना. 이제서ले. फोजोबथारनोसै थारमाने थावखौ. आं उनाव सारनांगौबा केरासिन मोनबाथाय सारसि. केरासिन मोनाबालाय इदि पेट्रलजोंलाय बेसे लुब्रुब सारबाय थानो. खस्थ' जामारोना? खस्थ' जायो. इयाव आरो फुल टेंकि भर्तिसोबा नोङो लगायना फोजाबो गिदिंबाय था जाबा जाथारो जायाबा जाथारा. गोसोबायदि होनलाय. फासस'नि बोथोर जासै सोरबा बिदा मा बोथोरलै नालाय इयो 4 बिगा आलु नुबाय दाखालि 1300 ओरैनो थांबाय आरो खनसे आलुबावनांगौ आलुफोरबो दानाखै राग जानानै दाथ' इफोर हाया माबायदि जाफिनदों? गोसाव जाफिननाय इथ' गोदान बायदि जाफिनबायना हाया होमबा? हाया गोदान जाफिनबायथ' र' फार्स्ट फैसाखौ सावगारबाय इयाव. फार्स्टनि फैसाया इदिनो थांजोब्बाय. हिबिया हालेवथारबाबो जागोन मालाय हालेवबाय आरो हालेवबाय माबोरै नायना थानो दं. दैखौ सोलायनांसिगोन आरो माथो खालामबावनो. दै थावखौ फोजोबथारनानै लोमलोम खालायना होथारनोसै आरो खस्थ' नांगौ बुस्थुखौ मोनाबा इमान सान्दुं गोसायाव गिदिङो जे ब्रिजनि सोनाबाबो सानजाबो कन्ट्रल दखान गैया. सामाखै माने रामनाव गैयानो. साप्लाया खम नङा. कन्ट्रल दखानाव ओरैनो थावा सांग्राजों ओरैनो सोखानाय सम बाल्थिंनिसो. आखौ माबायो जागोनानो सोरबा साला फुराना जानायखाय नारथेला खोमालै बारा थांग्रा जाबाय थारमाने. बोसोरथामल' जाबाय हाखर सारै गुगुमोना माबा बुंलांदोंमोन 10,000. ओरैनो थांबायसो थागोन. स्टारोबा मालाय ओरै एसे
ओरैनोसो खालामना लानांगौलै 팔겠네 그 눈가를 파니까 이거는 나무 많이 심어 이거 lấy luôn dập lên nữa các bạn 이시 tum는 좀 나서 này này dập thơ nó thôi lên nó ra thứ hầu là thứ mà sẽ đi chứ chắc 하올라고 두 번도 전화가나 दैयाल' फैनाय नङा buồn đâu नायनो सुतिया गिदिंनानै ओइ दैखौ नायनि नोङो नांबावगौ र' एसे नायनोसै नोयो जोबथारदो दै बेखिनिया जोबथारदो र' जाफिनगोन र' मानि जायालै दैया माबाफिनोलै रानलांफिनो बोरायलायनो दाबो माथो बारा आयदा गैया सं बोदो सिङाव दासो क्रेम क्रेमखौ गावरा मोनदो गाबोननो ओरैनो ना गिदिर गिदिर नायनाय बेफोरखौ जोबथारगोन आथिंखौ एसे गायनाय आंथ' गोबाङानो सारबावनांगौ इयाव नांबावगोन रानदो गया बेखौथ' नांबावगौ इयो मिथिया हो गया था
होथारदो दे नै खमबाबो नैसिनि नांथारगोन इखो ना ओमफ्राय दैया नै रानाय जाबाय नैसिनिसो नांखागौ दिनै होथारनायजों बायदि जायो हागोन जागोन जाया होमबासो बे अखा हानाय जाबजों मिलायनो बागौ एखनदा खोथिया नैसिनिबाबो एख' प्रब्लेम जाया आरो रानफिन जागोन आंनानैबो गैलानो प्रब्लेम जाखायामोनलै मेसिना बन्द जालाङामोन जायगाया गायग'जोबबाय जानांगौ नामा माइ गायनायाव एकदम सोदोर होयोमोन स्टार्टखौनो बन्द' खालायामोन आं 5 घन्टा गाहाम लगायोमोन गुवायनो दंफां गायफैयोबा फांसे ओइयाव खुन्थियाव ओइयाव ओइ थांबायानो माबा थाइजौ बिफांसो माइ गायनायाव जानायखौ दोननायखौनो ओरै एसे खनासे ओरै खोस्रोनाय रखम गोजौ थारमाने थाइजौ बिफां गोजायो माइ गायग्रा माखा जाफैनानै एसे साफाबो खालायनांसिगोनलै मेचिनखौ जानाय नंला
हासारा मोजांसिन आरोना लाबखानायबा मेचिन बन्द' खालायनाय लोगो लोगो सारना गालांखानो हागौमोन ना मैया लाबखा आसारखौ जोंना बारा गेजेरा एसे गोबावनो थाखानाय बायदि दैखौ मोनो मा गथ'फोरा बिदि हानायाव जों बिदिनो ayo halus masuk kos aja halus kos aja ada itu kita tahu esok ada aktif tak ini nih ini tak perlu isi ada mila sia lupa lah sia lu nang gua juta baru pura pura kot ni dia kabel isi lagi lagi halus lu nang gua oh iya बेफोर इजों फालांगिखौ आयदाखौ लानांगोन बारै पास बिगा फुगाया बेंगाया बेंगाया न' गैलालै सोदेरबावनांसिगौमोन ना जासिगोन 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 सिसिन जाबा हामार ओके थाखायोना जोबाखै मोजाङालाय अ जोबथारा लालाय नंगौ दे ओइ मारनाया थिग जायाखैलै ओइ जासिगोन खोमालै सिनायनायाव जाबाय जासिगोनथ' औ जासिगोनानो जाबाय हासारखौ लाबोफानो खिथाबाय दा लोगो लोगो होनो हासिगोन ना दा लाबोनांसिगोन खोमा
दायो लामनानै मोनासै इउरिया बाहायनायना खोमा अकस्मात रानगोन इयो रानबाय नालाय जौखांगोन इउरियाबो हो बेनिफ्राय आं गोबोरखौ नागिरदा गोबोरल' होग्रोगोन गोबोरखोबाथाय बेनिफ्राय गोबोर होखांनानै रानखांबा नों मब्ला इयो हासारबाथाय इउरियाबाथाय दा माबाना सारोना ओमफ्राय दावराव रानगोन दावराव रानबाथाय रानस्लाबनाय नङा बेनिफ्राय अखा गाहाया एक खामलांगोन खामा दै खामा हाया गिसि जाबा खामा नों गोबोरजों इउरिया एसे हो आरो हाखौ गुरै खालामबा पटास ओरैनो नावमान लाबोसो माने मथा मथि आधा केजिल' आधा केजि 40 थाखा लायो केजि 20 थाखानिल' लाबो आधा केजिसो लाबो बेनिफ्राय इउरियाखौ मथा मथि 2 केजिसोबाबो जागोन खोमालै इउरियाथ' बिराद दाम पटासानो 40 आधा खालि 40 लाबो इउरिया दंखायो पटास दंखायो होमबालायबाथ' गोबोर गुन्दै गोरान दंबा सालिनानै लगायनानै दा मोनासि सारना होफै मिक्स खालामनांगोन मोनथामजों होमबा मोनथामजों मिक्स खालामनांगोन मोनथामजों मिक्स खालामनांगोन ना गोबोरजों गोबोर गुन्दै दंखायोबा आरामसे एसे फुदुंनानै सालिखांबानो जाबाय बेनिफ्राय गासिखौबो लगायनानै सारना हो आंना खायमा जाबायानो साननैयावनो एसे ओइयो दब्लायसे होनो मोनाखै आंबो ओइयो ना लाबोनोसो नांगोन एसे थाबा एसे अखायाबो हागोन हासिगोन मराय सफैना हागोन अखा हाया थायो नालाय अखानि बोथोराव अखा हाया थायो लाना फैनि र' दानो सारखानोसै ना सारखा जाबाय नालाय सारदो सारखा आरो बुखारलाना हासारखौ लाबोखानोसै गोबै बारा बारा ओइ मिक्स खालामदो मिक्स खनसेनो लगायखादो गोबोरबो इउरियाबो खनसेनो लगायखाना होदो मा रोङालै बोरायानो खोनाबाङाबो ना गावआ बिराद खस्थ' मोनबायलै जे दा मोनसे मावो दामाने खामानिखौ अखायाबो एसे थारला आमथ' खनदो दे फैसा 20 थाखाखौ फै हिसाब खालामसै ओरैनो माबानायावथ' फैसाखौ जादो लाना फैखानोसै लायोमोन ओमफ्राय नोंस्रा पेट्रलबो आधा केजि बायबाय नालाय आंनो 150ल' फैसा फै खोनाबाय नोंहानि हिसाब हमखादो थावखौ ओमफ्राय फैसाया बेसे नाङो थ' नोंसानावनो दानबाय 150ल' फैसा फैबानो जासिगोन आंनो 150सो लाबो एख'ना दे अ दे खाबथानो पाइपआलाय इयावनो थाथ'गोन आं मिसिं साइकेलाव लांनानै दा ओरै सिद्दा लांफैगोन आं पाइपआ थाथ'गोन इयावनो एख' नङा कुलिं नालाय माबा पाइपखौ लानोसै आं लामायाव लागि नों लांफालाय न' बाननानै इयाव दोनहैनोसै ओइ आं ओरै सिद्दा लांगोन दायो नों लांनांला आं सिद्दा लांफैगोन ओइ मिसिनखौल' साइकेलाव लांफानोसै बेखौ आं इ गनखौ सोनानै दा बानना लांसिगोन ओरै सिद्दा दे आङो नोंसोर लांसै ओमफ्राय मखद माबा दं साइकेल दं एसे गंसो नांगोन आबो केरासिन मोनबासो सारसिगोन आं बेंगा मानसिफोरजों मोनसे बाव मोनसे जाबाय थायो दे बोरैबाबो खोनायो फनजों खोनायो दाखालि एकदम आं जावसिनाव दंफां थानाय दानैबा गाव फैदो माथोनिफ्राय मुकुलनि दखानाव लागै एकदम होसोलांदां खोनाथाराखै होलांबाय साइकेल सालायनानै दं दैखौलाय सार मारगोन ना मागोन बिदि होननानै गाख्रबबाय थाबाय आं खोनाथारा गावआ आथुसोदों नामालै बेयाव आथुसोदों अ दङो
तार बेंगा मानसिबो ओमफ्रायथ' गैला जायो बिदि जाहैबाय न'नि माखाथ' रायलायबाङानो आंल'सो रायलायोसो थैगोन बारायबावगोन ना इयो जौखांगोन ना हासार होबानो जौगोन हासारासो दानिया खायद'खौनो मोनहोआखै दा खायद' होबानो जौबाय आरो मानसिनाबो इदि खायद' नांबाय थागौ नङाबा बोरै जायो मानसिया सेरा जायो सब एखे दाउनोबो नांगौ अमानोबो नांगौ मोसौनोबो नांगौ मोसौआ जोंनो गांसोल'सो होबाय थायो बेलेगा मालाय खथ' मोजां मोजां जायो मोसौनोबो दाउनोबो ना बयलारफोरालाय मानो एसे देरो उफ